खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी दिनैनि समाव आसाम विधानसभा बिसायख'थिनि थाखाय आसामनि गासै 126 विधानसभा बियाबाव दुंहाव थासारि आरो बेबायदिनो जोंनि बिटिसिनि सिङाव गासै 15 विधानसभा बियाब दं बेनिनो बावखुंग्रि 4 नं बावखुंग्रि विधानसभा बियाबाबो मोनसे जेराव बिपिएफ दलोआ रुपुम रय होननाय सासे बिटिसिनि बायजोनि बिजाथिखौ बिजाथि होदों बावखुंग्रि विधानसभा बियाबाव बे बयनिख्रुइबो देरसिन साननो गोनां आरो देरसिन बाथ्रा दिनैनि समाव जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां दैदेनगिरि दं दिनैनि समाव गोबां जोंनि बर' हारिनि थांनाय थैनायनि बाथ्रा बुंग्रा गोबां दङ दिनैनि समाव दैदेनगिरिफोरखौ गोबां आसि थुनानै बाथ्रा बुंग्रा दं नाथाय दिनैनि समाव बर' हारिनि बैफोर दैदेनगिरिफ्रा मानो फंसेबो बुङाखै जाय बाथ्राखौ बर' हारिनि दैदेनगिरिफ्रा बुंनांगौमोन बेफोर बाथ्राखौ सोरबा गुबुन हारिनि दैदेनगिरिफ्रासो बुंनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों मा जाहोनाव हाग्रामा महिलारि बिथाङा रोजा रोजा बिपिएफनि मददगिरि दैदेनगिरि थासेयावबो बिटिसिआव खनसेबो भट होनो मोनफेरै रुपुम रयखौ बे बावखुंग्रि विधानसभायाव मारै बिजाथि फसंनो हाखो बेयो मोनसे गिदिर सोंलु रायजो राजाफोरनियाव सोंलु दं सोंथि दं नाथाय बिथांमोना सोरनियाव बुंहैनो आरो सोरखौ बुंनो आरो बुंनानै मा मुलाम्फा जानो दिनैनि समाव जोंनि बर' हारिनि गेजेराव दा बैसो आं बुंना थांनाय बायदि गोबां दैदेनगिरिफोर दङ ट्राइबेल बेलेन्स ब्लकनि बाथ्रा बुंनाय दङ प्रमद बर'खौ आसि थुनानै बाथ्रा बुंनाय दङ हाग्रामा महिलारि बिथांखौबो आसि थुनानै बाथ्रा बुंनाय दङ नाथाय दिनैनि समाव रुपुम रयनि बाथ्राया गोबां सोराङाव फैदों बिथाङा बङाइगाव जिल्लानि होननानै बे समाव गोबां सावरायलायगासिनो दं नाथाय सावरायलायनानै मा जानो जोंनि बिटिसिआव बिटिसिखौ बासायनो थाखाय गोबां दोलो जोनोम जाबाय मैखुन बेरनाय बायदि जोंनि बिटिसिआव हरसेनि गेजेरावबो आफाद दानाय आफाद सोमजिनाय दं नाथाय दिनै फंसेबो बाथ्रा बुङाखै रुपुम रयनि सायाव बिथांखौ बयबो बुंदों रुपुम रय बायदिया जोंनि बिटिसिनि सिङाव माब्रै 6 सिडिउल ओनसोलाव माब्रै बिथाङा बिसायख'थि गेलेफैखो दिनै सासे गाबोन सासे जुदि बेफोरबायदि हाबलाङोब्ला जेराव थांनाय बिटिसि काउन्सिल बिसायख'थियाव बेगम आक्तारा आहमेदनि बाथ्राया ओंखारदों लोगोसे नमिनेटेड एमसिएलए जाय केएससिनि सासे मावफुं सोद्रोमाखामोन बिथांमोनाबो जायगा मोन्दों नाथाय दिनैनि समाव बे बावखुंग्रि विधानसभा बियाबाव फिन आरोबाव बिटिसिनि बायजोनि जाय थांनाय 2005 मायथाइनिफ्राय जोंनि बे बिटिसि ओनसोलाव काउन्सिल बिसायख'थि जादों लोगोसे गोबां बेबायदि विधानसभा बियाब जादों विधानसभा बिसायख'थि जादों एमपिनि बिसायख'थि जादों बेबायदिनो बे बारनि जा बावखुंग्रि विधानसभा बियाबनि जा बिजाथि बिपिएफनि बिजाथि जेराव सोंलु फैदों बावखुंग्रि विधानसभा बियाबाव बिपिएफआ रोजा रोजा दैदेनगिरि दं गोबां मददगिरि दं गोबां बेबायदि बिजाथि जानो हानाय दं नाथाय दिनैनि समाव रुपुम रय बायदि बायजोनिफ्राय फैनानै बेयाव बिजाथि होफैनायखौ रावबो दिनैनि समाव हजम खालामनो हायाखै आरो मानो सिरि जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिफ्रा मानो दिनैनि समाव सिरि मानो फंसेबो बाथ्रा बुङाखै जाय दावराव देख्रेब बिथांमोना गोबां माने बाथ्रा बुङोमोन जाय गोबां अमर सिंह ब्रह्म बिथांमोनाबो गोबां बर' हारिनि थाखाय बिथांमोना सेन्टिमेन्ट गोनां सासे दैदेनगिरि नाथाय दिनैनि समाव बिथांमोनखौबो सिरि थानाय बा बेनि सायाव जेबो बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनाखै बेजों लोगोसे आरो जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां आफाद दङ आफादनि दैदेनगिरिफ्रा मानि थाखाय सिरि बे गोबां सोंथि सिखारदों रायजो राजाफोरनि गोसोआव दिनै सोंथि सिखारदों मानो फंसेबो बाथ्रा बुङाखै थारैनो मा बुंगोन रायजो राजाफ्रा जोंनो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहर रुपुम रयआ जुदि बिटिसिनि बायजोनि अब्ला बिनि सायाव रायजो राजाफ्रा मा फोरमायगोन नोंथांमोना जोंनि बे खौरांनि कमेन्ट सेक्सन एबा कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहर